सिगाङाव Chrome ब्राउजारखौ खुलिनानै लादो बेनि उनाव डेस्कटपखौ इनेबल खालामना ला बेनि उनाव सार्च खालामदो Shram होम पेजआव होनानै लादो नेटआ एसे स्ल' जादों ओंखायनो लासै जादों बेनि उनाव गाहायाव थांदो स्क्रल खालामदो गाहायाव सेल्फ रेजिस्ट्रेशन मबाइल नाम्बार होदो जे नाम्बारा आधारजों लिंक दं बेनि उनाव बे गाहायाव खेबसा फिलआप खालामदो बेनि उनाव सेन्ड OTP बे नाम्बाराव OTP थांगोन बेखौ फिलआप खालामदो बेनि उनाव साबमिट खालामदो आधार नाम्बारखौ फिलआप खालामदोलाय दाना आधार नाम्बार बेखौ फिलआप खालामखांनायनि उनाव साबमिट बेबो टिक मार्क दं बेखौ हो बेनि उनाव बे आधार नाम्बारजों लिंक गोनां मबाइल नाम्बाराव OTP थांगोन बेखौ आरो बावहाय फिलआप खालामफिनदोलाय बेनि उनाव भेलिडेट बेनि उनाव नै नोंनि आधार कार्डनिफ्राय लाजोबो बे गासैबो फट' एड्रेस गासैबो बेनि उनाव नै बेखौ टिक मार्क होदो कन्टिनिउ टु एन्टार आधार डिटेल्स बेखौ होखांनायनि उनाव नै नोंनि मबाइल नाम्बारावबो थाखागोन मोनसे लाखागोन बिसोरो बेनि उनाव नै इमारजेन्सि नाम्बार बेखौ गोसो दंबा होनो हायो होआबाबो जायो आरो आं होबाय बेनि उनाव इमेल बे स्टार गोनां रेड कालारनि स्टार गोनां बेखौल' बे इम्पर्टेन्ट माने बेखौ नांथारगौ बेखौ होआबा जानाय नङा दस्राखौ होआबाबो जागोन बे रेड स्टार होनबाथाय बेखौ होनांगोन आरो ससियेल केटेगरि आंना ST ब्लाड ग्रुप नमिनि बेखौ गासैबो होजोबदो डेट अफ बार्थ बेफोरखौ नायनानै नमिनिनि जेन्डार नमिनिजों मा सोमोन्दो कारेन्ट एड्रेस टाउन ना सहर जायो बेखौबो
होखादो। हाउस नाम्बार फिलआप खालामनांगौआनो बारा थाया मानोना अपसनाल दंजोबखायो साब डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट बेफोरखौ नायै नायै फिलआप खालायजोबबानो जाबाय। बेनि उनाव सेभ एन्ड कन्टिनिउ। डकुमेन्टस आपल'ड खालामबाबो जागोन। आं मोनसेबो खालामाखै माने इम्परटेन्ट नङा बियो। गोसोबा खालामनो हागोन नाथाय खालामबाबो जायो। बे रेड स्टारखौल' नायै नायै खालामबानो जागोन। सेभ एन्ड कन्टिनिउ। अकुपेशन एन्ड बाव गावसिनि दंखायो बेखौ जानला मोनला होबाबो जाया। बाव मोनसे लिस्ट दंखायो माने मा मा खामानिनि थाखाय बानायनाय जायो। दाना बेंकनि एकाउन्ट नाम्बार IFSC कड एकाउन्ट हल्डार नेम बेखौ गासैबो फिलआप खालामदो। सेभ एन्ड कन्टिनिउ। नै गासैबो नायफिनबावनो हायो माने गासैबो माबाजोब्बाय सेभ जाजोब्बाय बियो। कनफार्म नायफामनानै टिक मार्क खालामनानै साबमिट खालामबाय। जाबायबो। दा नैबेबायदि ओंखारखाबाय हनै डाउनलड UN कार्डआव डाउनलड खालामनानै लादो। उनाव प्रिन्टारफोराव प्रिन्ट खालामहैदो होनबानो जाबाय। एसेबां गोब्राब नङा, गोरलैसो।